Bodofa Mission Super 50 Medical Coachingनि सायख'जानाय बिजाथिफोरा गुवाहाटीआव रावना होलांबाय। सोलोंथाइ बिथिंखौ गोख्रों जौगाखांहोनाय थांखिजों बिटिआर सरकारनि बड'फा मिशन सुपार 50 मेडिकल कोचिंनि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोरा दिनै गुवाहाटी फारसे रावना होलांबाय। गुवाहाटीनि एलेन कोचिं इन्स्टिट्यूटआव मेडिकल आनजादनि थाखाय सायख'जानाय सा 50 फरायसाफोरखौ गासैबो बिथिङावनो बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय बेसेन गैयाजासे फोरोंथायखौ होनाय जादों। थिग बेबादिनो बाक्सा जिल्लानिफ्राय मेडिकल कोचिंनि थाखाय सा 22 बिजाथिफोरा सायख'जादों। बेनिनो मसलपुर साब डिभिजननिफ्राय सा 8 सायख'जानाय बिजाथिफोरखौ फुंबिलिनि समावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ आर'नाइजों बरायनानै गुवाहाटी फारसे दैथायहरो। बड'फा मिशन सुपार 50 नि गेजेरजों यूपीएससी, एपीएससी, मेडिकल आरो इंजीनियरिंग कोचिंनि थाखाय बोसोरफ्रोमबो रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ सायख'नानै बिटिआर हालामाव सोलोंथाइ बिथिंखौ गोख्रों जौगाखांहोनो थांखि लानायखौ मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ फोरमायो। बिटिआर सरकारनि बड'फा मिशन सुपार 50 लानायखौ फरायसा आरो बिमा-बिफाफ्रा फोरमायस' हायै गोजोननायखौ फोरमायथियो। आनंदत आमी আজি এটা আটাইবিলাকে ইয়াত জমা হৈছোঁ কাৰণ বিটিআর প্ৰধান আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ যে এটা সপোন যে আমাৰ এই অঞ্চলবিলাকত ল'ৰা ছোৱালীবিলাকক উচ্চ শিক্ষা দি পেলাই এই ল'ৰা ছোৱালীবিলাকক মেডিকেল এন্ট্ৰেন্সৰ পৰা লৈ পেলাই ইঞ্জিনিয়াৰিং, यूपीएससी, एपीएससी তেনেধৰণৰ পৰিৱেশ সৃষ্টি কৰাৰ যে সপোন আছিল এইটো বাস্তৱৰ ৰূপত গৈ আছে। আৰু ইয়াৰে উদাহৰণ হিচাপে আমি বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টে এইবাৰ 22 জন মেডিকেল এন্ট্ৰেন্সৰ কাৰণে এইবাৰ আমি তেখেতসকলক শিক্ষা দিবলৈ আমি পঠাই আছোঁ। আৰু আমি বাক্সা ডিষ্ট্ৰিক্ট মছলপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপে আমি ইয়াতে আজি 8টা আমি ভণ্টি আৰু ভাইটিসকলক পাবলৈ সক্ষম হৈছোঁ। আৰু আমি যেহেতু কৈছিলোঁ যে আমি বিনা মানে মূল্যৰে মানে কোনো পইচা নিদিয়াকৈ আমি সেই ল'ৰা ছোৱালীবিলাকক আমি উচ্চ শিক্ষা দিম। সেই হিচাপে আজি আমি ইয়াতে আমি তেখেতসকলক জমা কৰি পেলাই ইয়াৰ পৰা আমি গুৱাহাটীলৈ নিয়াৰ ব্যৱস্থা আমি কৰিছোঁ। আৰু আমি শুভেচ্ছা দিছোঁ, আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট সভাপতি সম্পাদক আমাৰ লগত আছে, চেয়াৰমেন ডাঙৰীয়া আছে। আমি আজি শুভেচ্ছা দিছোঁ যে তেখেতসকলে যেন ভগৱানৰ আশীৰ্বাদ পাই পেলাই আমাৰ এই অঞ্চলটো যাতে সুনাম কঢ়িয়াই আনে তাৰ আমি ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। सीबीएसई जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रीमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो जेईई ऑब्लिक नीट ऑब्लिक सीयूईटी ऑब्लिक इंजीनियरिंग ऑब्लिक मेडिकल एंट्रेंस आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिविटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।